सिख्लाफोर मोजां मोजां दं नै बै दख'ना गाननाया मेदाम गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय माने आं दिनै नोंथांनि सिगाङाव माखासे भिडिअ लानानै फैदों जोंहा गिदिर प्रग्राम दं नालाय दा बे प्रग्रामखौ एसे देलायहोनायावहाय माबायदि देलायहोदों नायदो नोंथाङा नायलांबाय था लादु बेनो जोंना गिर्जा गोदाना आरोना Sangka yes sangka sangka नोंथाङा दा मा मावगासिनो दङ बयलारसो आं लकेलसो नंदों बेखौनो नोंना भारा होमबाबो गोग्लैदों आरोना सोर जानो गोदाखो खामलाना हाजिरा सिख्लाफोरबो दङ जोंनिजों लोगोफोर बेदरा बेनो गैयाबाबो 10 केजिसो जागोन आरोना बुंनो थाङोब्ला सागं नायसै सागं सिख्लाफोर मोजां मोजां दं नै बै दख'ना गाननाया मेदाम मास्टार मावो बिथाङा माने जोंहा माने जोंहा लोगोफोर गिर्जा न' गोदान फोथारगोन आरोना बेनि थाखायनो लाहार फाहार खालामदों नोंथांमोनाबो फैदो गाबोन मोनै जोंहा सासे मावजि दङ एसे गिर्जानि सिनारिफोरखौबो देखायना होनांसिगोन नायबायल' था गारिया लानानै थांनो गोख्रै नोंना स्कुल टाइम जाबाय दिनै फरिखा दं गथ'फोरनि